लोगोफोर नै जिबनाव 25-30 बोसोरनि उनावनो थालिरलायाव ओंखाम मोनजाबाय दिनै ओंखाम गोरलैयाव जिउआ लावगोन ना सुंगोनथाय भगबान जाने रे जाबाय नै ओंखाम गोरलैनि थालिर बिलाइयाव ओंखाम जाबाय दिनै बाप अनलाजों दाउजों नै मैथाजों ना गोरानजों दाउ भाजा बाप बरिया जानोसैलै दिनै एम्फौ दंमोन आं एम्फौखौ जायालै हांगोमोर जायो एलार्जि जायो बिराद गिदिर गिदिर मोदोम फुंजोबो जानाया र' नांथ'ला जागोरनि र' नै जानोसै मैथाजों नांथ'ला र' जालागोन ओरैबायदि गोखैलै मैथाया आयौ हिनजावफोरनिसो मैथायानो हौवाफ्रा बायदि गोखै जानो हाया हिनजावफ्रासो बिराद गोखै जानो हायो आलार जाबाय नै सानै नै साथाम गिलु बालु गोखैलै आयौ मेगन मेसेबाबो फैया मैथाया बाप ओंखायनो हिनजावफ्रा बिदिनो एकदमबारे प्रेसार खम जालाबायथारो प्रेसार जानो रोङा हिनजावफ्रा थैदोलै बाप मेगन मेसेबाबो थानो हाला गोखैया आयौ बिदि गोखै सङो अनला दे हाथर मोनाबाबो जायो ओइ नायदो नै अनला ओंख्रि जाबा अनलायलायोनो न'खराव बिरादनो सम जानांगौ गोदोनि बियो नामखरा ओंख्रि माबा गोखैया खालालै उखैजानो आयौ मेगन मेसेबां जाबाय खारै सौगासे दंफायोल' दा होफैफिनो होगोनलै ससेया बायदि गोखै जानांगौबा आस्सा गोखै उदैयाव बुंनाय नङालै आं बे गोखै जानांगौबा नंगौ ओरैबायदि गोखै मोनखायो आं एसेखौनो आं गोखै हायालै जिबनाव 30 बोसोरसो जाबायमोन बे थालिर बिलाइयाव ओंखाम जायैया दिनै जाबाय आरोना खावसे जाखांजोब्बाय जों दसे नै ओरै साथाम जाबाय ओरै सासे जाबाय ओरै सानै अर सायनानै दङ ओइ बे लेदार बियो इउटुबार लेदार बियो जाम्बा इउटुबार होनो बेखौ जानाय मानि भिडिअ बानायग्रा जाम्बा लेदार आव जौ लोंदों दा सान्दै लोगोफोर जौ लोङा बियो बिराद फाग्ला मानसिया जौ लोंखाया जानोबो दिस्टार्ब जाबायलै हानायखौ बांसिन ला बै हानायखौ गिलु बालु बोसोर जाबाय थालिर बिलाइयाव ओंखाम मोनजाया दिनैसो जाबाय लेग पिस होनो बेखौ फारौनि दाउनि बिजिरावसो नांगौ नैबे अनला अनलालै लोगोफोर बियो अनलाजों दाउजों अनलाजों दाउजों ओंखाम गोरलैनि लागावबाय गोबाब खारै बारा जानो मोनदों बिदिनो खारै बारा जादों नामा आव बानलु दंना गैयाथाय अनलाजों दाउजों जानोसैलै नै आव खाथियाव थाबालाय आं दौगौमोन बाय बिमा मानसिखौ जायोमोन फैबा मैथा दङ लाबो मैथानि नाया बे दैयाव थाग्रा ना
दैयाव थाग्रा ना मैथानि नाया लाबाय बायनानै मा जानांगौ उनांला जालै जाथ'बाय बिराद सास्ति दं बिदि ना बायनानैबो जाथावजाया जारला ना मोजांखौ जाया मा जायो मैथा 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 गोखै ना माथो लाबायलै मैथा मैथाखौ बिलाय मैथाजों ना गोरान थुखोंलै अस्थाद बारा माला जिया बावलाय थै जाम्बि मुर्ख लाइटआ बाव थायो ओमफ्राय जाम्बि मुर्ख केमेरा अन खालामैनि सिगां लाइट होनांगौआ अफ खालामगोन बे फट'खौ फैया खेबखानोसैहाय फट'खौ जायो फट' दोनखानोसैहाय जाना मालाय बानायना गोथाव मोनदों थोरसिखौ मालाय बानायना गोराय गोथाव मोनदों बेसेबां गोथाव जायो आयौ होदो गोखैया खाथ्रा गोखै मोनबाय आं बेलायावबो सुनाव लाबाय真goखै मोनबाय आं फानलुआबो जाबायना फानलु अरस'लाबायसै जा गोखै मोनबाय आं